आच्छा वारि नों माने इसिबां सिन्था खालामबाय थाखोब्रा बाद होदो नोंजों रावबो भिडिअ बानायनो फैया बेबायदिनो थगायजाबायसो थागोन नोङो मा बेफोर जानो हाया आं भिडिअ बानायनायखौ मालाबाबो गारनो हाया फोदै इउटिउब फेसबुकआव अननाय मोननाय बायदि आं जेरावबो मोना बिदि अननायखौ आं जेरैखि जाया भिडिअ बानायबाय थागोन सोरखौ लानानै बानायगोन नोंलाय भिडिअ माथो रावबो लोगोफोरजोंनो हेल्प होजाया नोंलाय नोंनि भिडिअ ओंखारफानो बायो नोंना लोगोफ्रा ओंखारफानायखौथ' बाद होबाव नोंजों थाफानोनो लाजिबावोसो जानला मोनला भिडिअ बानायो नालाय नोङो आं मिथिगौ बेफोर बाथ्राखौ नाथाय साक्सेसफुल जानो खस्थ' खालामनांगोन ना नोंखौ जाम्बासो सानजोबो नोंनि भिडिअखौ लाइकखौनो खालामबावा मानसिफ्रा नायखुमायोल' जाम्बा आं जाम्बा नङा बे जाम्बा सानग्राफ्रासो जाम्बाफोर बिसोरो आंनि भिडिअखौ नाय मोनफ्रोमबो भिडिअआवनो मिनिं दंजोबो ब्लगानो जा कमेडियानो जा रिल्सआनो जा गोसो होनानै नायबासो बुजिगोन दा आच्छा आंथ' बुजिबाय दे नोंनि भिडिअआ मिनिं दङ रिल्सआनो जा ब्लगानो जा नाथाय बड'लेण्डआव बेफोरबायदिया सोलियाना बे गुन्डी क्रिएटार्सफोरखौ नाय बेसेबां फल'वार्स दं आरो बेसेबां भिउस फैयो नोंनि भिडिअ नायग्राफ्रा नोंखौ फल'खौनो खालामबावा नायखुमानानैल' थाङो नोंनि भिडिअखौ बिसिनि फल'वार लिस्टआव बिसोरखौ फार्स्ट नाम लिस्ट नुबावगोनसो लाइक रिएक्ट कमेन्ट चेक खालामजोब सना बिमा ओखि जिउ होननाय नुबावगोनसो कमेन्ट्सफ्राव खेला मोनदों बियो दे आंबो बुजिबाय दिनैनिफ्राय भिडिअनि टपिकखौनो सोलायनोसै आं दे इसां टेनसन दालासै मुलिया लोंदो टेनसन खारनाय ना दे Hey!